जिउआव ओंखारनो मोनफेरना मोनफेराखै आबौ? मोनफेराखै दा? एबार नुसिगोन दे। स' गासैखौबो दिनै गोदान भिडिअजों फिन खेबसे बरायफिननो थालायबाय। स' आं दायो न'निफ्रायनो स्टार्ट खालामबाय आरोना भिडिअखौ गुबुन दाबसे जायगायाव थांनो गोनां दङ। स' दखानाव थांना लाग्रोनि आङो, बेनिफ्राय बहा थांगोन आं बेखौ दा फारि फारि खोन्थालांबाय थागोन। स' फेसबुकाव नायनायफ्रा फल' खालामदो, बेनिफ्राय इउटुब नायनायफ्रा साबस्क्राइब खालामदो। आंनि लाइफ जार्निखौ स' नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन इउटुबनि गेजेरजों। स' नोंथांमोना गासिबो सापर्ट खालामबानो जाबाय। इयुनसिमहालागै मा मा जालांबाय थायो आपग्रेड खालामलांबाय थानो हागोन आरो। थ' बे दाथ' बर्थमान ब्लगल'सो होगासिनो नालाय, स' ब्लगनि अनगायै आं गुबुन भिडिअबो लाबोनो हागोन। स' नोंथांमोना सापर्ट खालामबाय थायोब्ला। थ' दायो आं ओंखारलांसै आरो न'निफ्राय। स' लोगोफोर दायो आङो दखानाव मोनफैबाय आरोना, बेनिफ्राय आं जे बुंदोंमोन दाबसे जायगायाव थांगोन होननानै। स' नै बेनि थाखाय थांनो गोनां जागोन आरोना, माने दाखालि एक्सिडेन्ट जादोंमोन बिनानावा आरोना, बिनानाव लांदोंमोन, ओमफ्राय अट' गंसेजों एक्सिडेन्ट जाबाय। स' बेखौ बानायनो थांगोन आरो दायो डिलाराव, दिकेजुलि डिलाराव। ओमफ्राय नै आबौआ नायगासिनो आरो इथिं। भिडिअ'आव ओंखारनो मोनफेरना मोनफेराखै आबौ? मोनफेराखै दा? एबार नुसिगोन दे। देनां नायनो मोनगोन। आंनि भिडिअ नायबानो नुसिगोन आरो आबौखौ देनां। थ' लोगोफोर दा नै बेखौ बानायहैनांगोन आरो दिकेजुलियाव। थ' लोगोफोर बेसेबां थाङो कस्टआ बेखौथ' दायो बुंनो हाया। थ' दायो ओंखारनाय जाबाय आरोना लोगोफोर, नैथिंजाय मादैयाबो रेडि जाखाबाय। मा मोजां नायबोनो एक्सिडेन्ट खालामग्राया नै लगायग्राया। थ' ओंखारलांसै लोगोफोर। मा होनदों? गारि बानायहैनोसै। थ' थांबाय थानो लोगोफोर, ओंखारलांसै आरोना। थ' नै नायनो हागोन आबै सेन्टार बुहुत गोलाव आरोना, एकदम खमबाबो 200 मिटारसो जागोन आरो, 200 मिटार बारबावगोनसो। थांबाय थानि लोगोफोर। अखा हाना होबाय लोगोफोर लामा ससेयाव, ओमफ्राय रेनकट गाननानै लाबाय आरोना। थ' दायो आवगायनोसैलाय एसे, अखायाबो एसे खमायखाबाय। माने बाटारसिम मोनफैबाय आरो स्टेसन, बेथिंबो थाबाय स्टेसना। थ' ओथिंजाय अखा हाबाय नालाय मादैया साथा लायदों आरोना। थ' ओरैजाय थाबाय स्टेसना खाथियावनो। लोगोफोर नायदो ओरैबायदि अखा माने सेस जाबोजोब्बाय आरोना। थ' फाइनालि जोङो मेकाराव मोनफैबाय आरो डिलाराव। थ' नै बेनो आरो जोंहा डिलारा श'रुमा बिथिंजाय, ओमफ्राय बे मेकारफोरनि केबिन आरोना। थ' लोगोफोर पार्ट्सखौ सोंनानै लाबाय आरो मेकारफोरजों रायज्लायनानै लाबाय। सामथिं 4000 थांनो हागौ आरोना। थ' दायो अखाबो हादों नालाय, ओमफ्राय उनखैजाय दङ जोंहा सार्भिसिं रुमा। थ' दसेनो फैगासिनो लोगोफोर, रायज्लायनानै लाजोब्बाय आरोना। थ' लोगोफोर सार्भिसिं रुमाव सफैबाय आरोना नै। थ' नै सार्भिसिं रुम। थ' मेनलि जोंहा नैबे पार्टखौ बेखौ लगायनांगोन, ओमफ्राय हेडलाइटआ माने नाटफ्रा ज'जोब्बायनो, ओमफ्राय एसे गाजोल होरि मारिनानै माने थुफ्लुंना हरसिगोन होनना बुंदों आरोना, फिटिं खालामना हरगोन। गोदानखौ 5000 बिदों। थ' गोदान लगायथ'ला दायो, ओमफ्राय एसे माबा टेम्परारि माने खाथाबलाबायना सिङाव नट मारिना हरसिगोन आरोना। खुलिनायखौ स्टार्ट खालामबाय आरोना, खुलिजेनबाय। ओथिंजाय नट मोनसे खुलिजेनबाय। थ' पार्ट मोनसे बख'जेनबाय आरोना। थ' बिथिं खुलिजोबग्रोनांगोन गासिखौबो। थ' नै खुलिबाय आरो हेडलाइटखौ खुलिलायबाय। थ' हेडलाइट बियो खुलिनानै लाबाय। गैला आरो लांदां। थ' लोगोफोर पार्ट्सखौ बख'बाय आरोना दायो। थ' नैबे जोंहा हेन्देलनि मुथि आरोना। थ' दामखौ नायनानै लादो एसे, बारा नङा हेन्देलनि मुथि 30 33 आरोना रेसा। ओमफ्राय बे आरो नै सिगांनि गिदिरा, बे सिगांनि डाइरेक्ट गिदिर आरोना। थ' बिनि दामा 1755 आरोना। ओमफ्राय आरो दंबावो नैबे मोनसे साइडनि फेन्डार आरोना, साइडनि फेन्डार। स' साइडनि फेन्डारा 1255, माने एसेबो खमायनो हाया होनना बुंदों आरोना, जेन्युइन माल नालाय गावसिनि डिलारनि। बिसोरो लेस खालामनो हायानो, सोंखांबाय दायो। थ' दायो प्लास खालामबासो मिथिसिगोन, लेबार चार्जबो दङ एसे, बेखिनियानो आरोना खामानिया। थ' बाखि हेडलाइटखौ माने एसे रिपेयारिं खालामसिगोन आरो टेम्परारि। लोगोफोर माने रिपेयारिं जागोन होनदोंमोन आरोना, ओमफ्राय दा आरो नै मोनसे भेजाल ओंखारलायबाय।
थ' नै बेबो बायदोंनो ओमफ्राय आरो नैबेबो बायदों माने बायजोबदों आरोना लोगोफोर माने बनाय जालानो माने रिपेयारिं बानाय जालानो ओमफ्राय सेकेन्ड हेन्डसो नागिरदों आरोना दा सेकेन्ड हेन्डआबो जुदि माबा मोनसे गाज्रिबा आरो गोदानखौ लागायनांसिगोन आरोना ओमफ्राय गैया मोनसे नङा मोनसे जाबाय थायो माने र' नायनोसै बे मोनसे सेकेन्ड हेन्डखौ माबायदि अबस्था दङ ओमफ्राय बे मोनसेया गोदानमोन आरो गारिनिमोन ओमफ्राय दा नैबेखौ सेकेन्ड हेन्डखौ होनांसिगोन आरोना थ' थिगानो आरोना ओमफ्राय बे थिनो बायनाय होनबा बे होजागोन आरो माने बाखि गोजा मोजाङानो गोजा न दादा বাকি কেইটা ভালেই ন চব অকল এটাহে ভাঙা আছে সেইটোহে এইটোতো ভাল কৰিব পাৰিব তো বেনি গাवनि माबाखौ लागायदों आरोना बानायगासिनो मादैया जिरायना दङ दायो नै हेडलाइटखौ फिटिं खालामलायबाय आरोना गावनि मा होनोमोनलाय कभाराव आरो फिटिं खालामलायबाय बेनिफ्राय नै बारा गोबाव गैला आरोना खामानिया लोगोफोर फाइनालि जानाय खामानिया जोब्बायानो होनजायो आरोना गासिखौबो फिटिं खालामखांजोब्बाय गोजौनि मोनसेल'सै गोजौनिया माने नट मोननै मारिबानो जायो आरो बे थिगानो दंखायो सिगाङानो बेखौ होबानो जाबाय आरोना लोगोफोर फाइनालि खामानिया जोब्बाय आरोना ओमफ्राय बिल सिल होखांनानै लाजोब्बाय थ' नैबे खिनायाव जोंहा थांबाय 1700 आरोना ओमफ्राय नैबे हेडलाइटखौ माने जालामोन नालाय टेम्परारिबो सेट खालामजालामोन स' बेखौ सेकेन्ड हेन्ड होबाय बेयाव 2500 थांबाय ओमफ्राय नैबेयाव आरो दहाय देखादोंमोन ना 1255 ना बेसेबांबामोन 1355 मोन आरोना थ' ओमफ्राय बे 2500 थांबाय बेयो 1700 बे 13.55 ओमफ्राय नैबे आरो जोंहा माने स्क्रेच जाना दं नालाय बे स्क्रेचखौ आरो एसे माबा खालामहैनो लोगोफोर स्टिकार हिरि सिथाबनानै लानि आरो लोगोफोर फाइनालि जोंनि खामानिया जोबफ्रामबायानो आरोना थ' नैबेयाव ओमफ्राय 33 थांबाय आरोना थ' बाखि बेखिनियानोमोन खामानिया बेलेगाय एक्सटेन्ड खालामना होफैदो आरोना उल्टा साइडजों फैनानै ओमफ्राय दा बेखौ स्टिकार हैनोसै ओमफ्राय हटेलफ्राव हाबनानै ओंखारलांसै आरोना लोगोफोर जा खामानियाव फैदोंमोन बे खामानियाथ' जानानै थांबाय दिनै थ' बेनोमोन आरो खामानिया ओमफ्राय दायो हटेलाव हाबदों आरोना एसे जानो लानोसै उदैयाबो मानबाय नालाय थ' लोगोफोर जोबजासिम थानायनि थाखाय थेंक इउ थ' आंनि दिनैनि सानसेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय नोंथांमोना सापर्ट खालामदों अननानै थ' बेबायदिनो नाजालांबाय थागोन होनो भिडिअ थ' दिनै ब्लग लाबोदों इयुनहालागै आङो अफिसियेल भिडिअफोरबो लाबोनो हागौ आरो मेथाइथ' खनखायो नालाय आङो थ' मेथाइबो लाबोनो हागौ उनाव थ' गासिबो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय नङाबाथ' हानाय नङा नालाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय आरोना बेथिंबो मादैया जिरायबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लायनो थांसै आरोना जाना लानोसै आरोना एसे उदै बुंनायनि